जाग्रा दाउ जाग्रा दहाय नांना थादोंदां आं दिनैसो नुफेरदों नेवलायखौ ओमफ्राय एथ' गोरलै थैयाखैमोननो ओमफ्राय बेनि एथ' गोरलैयानो दाउखौ हमबाय मोनमारबाय साला आं जानांसिगोनलै हाग्रा बेदर जा मोदोमखौ दाउ जाग्रा बेनो आंनो फानदो आफा नांनायाबो गैथ्रा नायगोन ओरै फेना खावसे ना खिथुआवल' नांदो जाखो नो खिथुआवल' आयौ अरजागोनलै माबा जागोन नों फेन्दायाव नांबावाखै फेन्दायाव गैबावा खिथुआवल' नांदों दे ओइ आंनो फानदो दे गसिगौमोन बे आंनो फानदो माबाबाय थाबा जागोनदां गावहा मालाय जानायलाय सिबा माबा सिबानो निथिसो मा जिन बे दाउ अरथारग्रा नोंनो थेफाफानो ओमफ्राय बेनो अरथारनो हायो आरो साला एथ' गोरलै एन्जर बायदिसो नायलाय बारा गिदिर जाखाया आं नुफेराखै नेवलायखौ आं मोफौ बायदिसो नुदों होमबा खोमसिसो दानबाय थादोंमोन नोङो एन्जरसो एन्जर आंहा भिडिअसो खालामदों मेगनानो नुला नामा एन्जरजों एखेलै आंहा बेखौनो मा जिनिस सानबाय थायो बिखा बैयो बिखा नामा नै कारेन्ट थांबावबायसो लान्जाया फवासेखा गिदिरथार लान्जाया नेनुवासो ब्रां होखोना माखो माबा एन्जर बायदि मोनामोलै आबैया जायो नों जायो जाबावासै नोङो आं जानांगोन दिनै आं जाफेराखै आं बेखौनो मा जिनिस सानबाय थायोब्रा मान्दाब बायदि औ मबाइल नुबाय थायोना दाख्लै ओरैनो बारै मोन्दोंना मोसादै गखौबो एखे ना ओमफ्राय ना आबौ मान्दाबदों दंबावोलै ना बे बुन्दा ना बुन्दि दंबावोदां होमबा जरा थाखायो जरा थायो फसाया खोन्थां हाग्रा थुरि दंना बाव ना हासिब फवासे जानाय नङादां ना जायो गोरलै गोरलै दानबायलै आबौआ एम्बौआनोसै औ हाथायसो मोनगोनदां गैया बुथुमलाय आबौ नैबे माबे बिखा माबेबा हाखाना गारलै बुरजा जाबावदोसो गोदाखैनिखाय नैबाव हरदो सुनो जों एवो आं एवफेराखै नालाय ओंखायनो आन्दायदों दाउ बायदि एवबानो जाबाय बेना खोमोनसै आबौ मोनसै लेंहरथ' बाबाया जायखिया नोङो गयखौ जरासे लादो फाथै जरासे लादो मुगलियाबो खालामजायोना नै बिखाया गोखासो जागोनदां ना बिखाया साखिनायसां जाबाय बे
ओमफ्राय थ' दैखौ साखिनाया